राजा कलेजाव थांनो सम जाबाय थांफिनदो माबार र'आयै सारायतल'सो जादों आधा घन्टा मबाइल नांगौनि 9टा बाजियाव थांगोन आङो बोरो राजा कलेजाव थांनो होनाया 9:30 जालायलांबाय आया आधा घन्टाल' नायनो होननाया मालाबानो 1 घन्टा जालायलांबाय बे ससियेल मिडियाबो जोबोद मुहिनि गोनांलै बे ससियेल मिडियायाव हाबबाथाय ओंखारबोफिननोनो बायो फेसबुकआव पस्ट मोनसे हगारबाथाय बेसे लाइक फैदों बेसे कमेन्ट फैदों बेसे सोर मा शेयार खालामदों बेखौल' नायफ्लांबाय थायो थांसै र' आयै थांनाय हरावबो गेम गेले हरफामानि उन्दुनाय जायाखै आंहा थांसै र' आयै ओइ सिमा न'आव दं ना माथो लोगो फैदो फै हाब फै बेयावनो जिरायदो लोगो जागोन दे मोजां ना लोगो खबरफोरा मोजाङानो जोंना राजाया लेखाखौनो फरायथारलाहाय हा नोंसानालाय हे जानाबो बिदिनो एखेथार माबा ब्लग भिडिअ ना माबा भिडिअ बानायबाय थायो इन्स्टाग्रामावबो माबा रिल्स ना मा होनो बेखौनो बानायबाय थायो हनै माबा गथ'नियानो माबा बिसि जालायलांबाय मा घटना दंहाय सल' खोनासं बिदिब्ला सिगाङाव जोंहानि राजाया फिसासा नायनो मोजांमोन ब्लग भिडिअ बानायबाय थायोमोन फुड चेलेन्जनि भिडिअ बानायबाय थायोमोन गाइस नोंथांमोनखौ आंनि फुड चेलेन्ज इउट्युब चेनेलाव फिन खनसे बरायनाय बावहरनाय थाबाय स' गाइस आं दिनै मेगि जानो नागिरदों आरो ना मेगि 10 पेकेट मेगि लोगोफोर आं दा बे 10 पेकेट मेगिखौ जाजोबनो हागोन ना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै ओरैहाय दं मेगि लोगोफोर आं दा जानोसै नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं जाजोबनो हागोन ना हाया दिनै बे मेगिखौ नै कम्पकर्ननि सामस बेजों जागोन आं स्टेन्डबो गैयालै बथलावनो दोनना लानोसै आं थ' आं दायो जानोसै मेगिखौ जागायनोसै आं नोंथांमोना जोबजासे नाय हागोन ना हाया नायमारनोसै आं जानोसै आरो ना बेजोंनो जागोन आं बेजोंनो जागोन नोंथां है नोंथारलै नोंथार है बे सामसजोंलाय मा जाबाय थानो सामसा साब्रैसो मानसिफोरनि खुगायाव हाबो खालायसो जाजोबो होद बेदि जालालै आं आखाइदोनो जानोसै आं नोंथार
बारा गैला जोबथारसिगोन Hi guys, नोंथांमोनखौ आंनि फुड चेलेन्ज इउट्यूब चेनेलाव फिन खनसे बरायबावनो थाबाय। So guys, आं दाखालि 10 पेकेट मेगि जाखांबाय। बेखायनो आं दिनै माने गामलासे ओंखाम जानो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बेयाव दं माने बयलार बेदर, आलु, बिलाहि। आं बे गामलासे ओंखामखौ फिनिश खालामनो हागोन ना हाया नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं जानोसै। बयलार बेदर बरिया Ah! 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 रुख'ना दा बेबायदिनो मानसियानो लोदोदो जानासो दङ मा मोनखो बेबा ब्लग भिडिअ बानायनानै इनकामथ' जेबो गैखाया गावनि देहायासो लस ओरैनो सोर सिख्लाया हाबा लाबावनांगौसै बेखौलाय बेखौ थिखोनांगौब्ला हिनजावानो गेग्रेबलांगोनसो बियो मा होनोहाय आंहाबो दाख्लै बेबायदिनो जाथाय जालांदों। हा मा जाथाय जाया जाखो खोन्थालाय नैहाय आंहाबो मबाइलनि बेरामसो जानानै दं। माबोरै सोखानो हागोनथाय एसे खिन्थाना होलाय। जाथायखौ खोनासंलांदो। गोसोम सेंग्रा बर' हारियाव जोनोम मोननाय गोसोम सेंग्रा बयजोंबो नेवसि जानाय मुगै जानाया बर' हारियाव जोनोम मोननाय गोसोम सेंग्रा जोनोम मोननाय गोसोम सेंग्रा
बोसोर आगै 30 बोसोर बैसोआ आंनि 30 मोनहा 30नि सिगाङाव जुलि जानो सानदोंमोन आंलाय सना 30नि सिगाङाव जुलि जानो सानदोंमोन नोंजों सना I love you आगै I love you I can't live without you इंग्लिश रोङा दा हिन्दी रोङा दासान नों आंखौ जेबो रोङा आंखौ नों मोसाहोनो हाब्लानो नोंजोंनो जुलिखौ जाथारगोना आंखौ नों बुरखायनो हाब्लासो नोंजोंनो जुलिखौ जागोना दा दे खननाया दा दे दामनाय मोसागोन आंलाय हायला हुइला मोसागोन आंलाय हायला हुइला हा ओंखाम लगायनायालाय माथो टेबुलावसो लगायबाय थाखो मबाइलफोरा दोननो हाया हा बिफा ओंख्रिया गोथावथार जादों नामा माथो रायलायलायनो हायाखै नों फान नों एसेबां संख्रि गोबाब नों जालाय बे मबाइलनि थाखायनो ओंखाम बोथिसे मोजां संनो रोंला साला मोजां मोनजाला ओंखाम बोथिसेबो मानो थां सोमना लानो थां बेबायदिसो जादों आरो जाथाया औहाय जोंना बयनाय जाद्रायथारो हौवाफोरा एथ' खस्थ' खामानि मावनानै फैयो मोजां जाहोनांगौ आरोहाय नोंगौथ' आरो बिसोर खामायनायखौसो जों मोनजायोहाय मालाय बिहारि बेंगलिफोरखौ नुवाखै हौवाफोरा सानसेमानि बाहेरायाव खामानि मावो हिनजावफोरा संनाय खावनायावनो दिन थाङो बेसे मोजां जाहोयो औहाय आंबो मोजां जाथारनोसै मबाइलखौ नांगौबाल' बाहायनोसै आं देहाखौ दासान्दि बोरैबा मोनथारदोंहाय जा लोमजाहां मोनथारदों दे होमबालाय थादो थांसै आं औ देहाखौ जोथोन लाबानो जाबाय दे मोजाङै थां दे दे Good morning. Sit down, please. गासिबो थिग दंना ना माबाफोर उसुबिदा दं मोजां जों बिदिब्ला दिनैनि आयदाखौ जागायनोसै दिनैनि आयदाया सानखान्थिनि गुदि सानखांथाय सानखान्थिया जाबाय ओरैबायदि मोनसे आयदा जाय नङाब्ला जिउआव जों सोलिनोनो हाया जोंनि मोनफ्रोमबो आगानावनो सानखान्थि हाबनानै थायो जों सानखान्थिजोंनो साग्लोबजानानै थायो आरो मा जानाय लोंनायनिफ्राय जागायना खिनाय हासुनाय आनखि उन्दुनायसिम सानखान्थि हाबनानै थायो जों थाबायब्ला जेरै आगानसे थांबावब्ला मा जागोन आगाननै फावसायब्ला मा जागोन बेबादि साननायाबो सानखान्थि
जों सानखान्थि रोङाब्ला जाम्बा जाना थानांगोन। गेदेर गेदेर फालांगि खालामनो, इन्डास्ट्रि गायसननो सानखान्थि रोंथारनांगोन। नङाब्ला गुबुन हारिनि उन जानानै थालांगोन। बेखायनो सार आं सानखान्थि आयदाखौ मोजां मोनखायो। थिग दं, मोजां। सानखान्थि आयदायाव जों गोबां जेंना जेंसिखौ सुस्राङो। बेजों जोंनि साननो हानाय गोहो क्रिटिकेल थिंकिंआ बारायो। बेजोंनो समाजनि बेले बेजेखौ सुस्रांनो साननो हानाय गोहोआबो सोमजियो। आं दानिया नोंसोरनाव साननो हानाय गोहो मोनसे आनजाद नायनि। सानना ला नोंखौ मासे बेरेया जोनो होसोदों। नोंबो थिगसे खारदों आरो मा। दानिया बेरेयाबो होसोदों। नोंबो खारदों आरो खारदों। बेरेयाबो होसोदों आरो होसोदों। नोंबो खारदों आरो खारदों जेन नोंनि खिथुआव अर नांदों आरो मा। बेरेयाबो मोनथारनोसै, जोथारनोसै। दानिया नों माबोरै बेरेनि जोजानायनिफ्राय खारग'नो हागोन? नाथाय मोनसे खोथा, नों बेरेखौ बुथारनो मोना। मा उपाय खालामगोन? देलाय खोन्थालाय। सार, बेरेखौ बुथारनो मोनाबा फुङा गोराखौ? बेफोरबायदि खालामनो मोना। बेनिख्रुइ गोरलै उपायसिन दंबावो। देनाय साननायसाय। हाला सार, नोंनो खिन्थादो। बेखौनो हाला नोंसोरो। मोजाङै खोनासं बिदिब्ला। फिननाया जाबाय, नोंनि साननाय बन्द खालामब्लानो जाबायना। मानोना नोंखौ सानना ला होननासो बुंदोंमोनथ'। साननायखौ बन्द खालामब्लानो जाबाय दा। बेखौना बिया? बेखौना मोनो जों जाम्बा खालामनाय गोजासो। इसिबां गोदैमोन बेयो। ओरैबायदि। हा, आं मोननांगौ सार। ओइ रांखेब, नों फरायनो गोसो गैयाबा कलेजाव मानो फैदों? सार, आं फरायनो गोसो गैथारामोन। न'नि थिनहरनायावसो एडमिसन लादों आं। सारा जेरै सानखान्थि आयदायावल' गोसो दं, आं बेबायदिनो मबाइलावल' गोसो दं सार। आं सानखान्थि आयदाखौ एसेबो मोजां मोनथारा। हा? एसेबां गोहो नोङो क्लास लानो गोसो गैयाब्ला मानो फैनाय? सार, नंगौखौ मा बुंनो? आं एटेन्डेन्सनि थाखायसो क्लासाव फैयो सार। थां, आं नोंनो 100% एटेन्डेन्स होबाय। नों आंनि क्लासनिफ्राय दानो ओंखारलां। गेट आउट राइट नाउ। राजा, दै गिलाससे लाबोलाय। राजा, बै टेबोलाव दोननाय पेरासिटामल मुलिखौ लाबोलाय आंनो। नै, मुलि लादो। राजा, आंनि सेरावनो जिरायथ'। माबा खर'खौनो बिरहां बिरहां मोनथारदों। र' आयै, गेमा जोबथारसै। आंना मोनसे लेभेलसै। आया, माथो खर' सासोखो आंखोलाय, खर' गिदिर सोखो। राजा, आंखौ बासाय। राजा, आंखौ बासाय। नों मुलि होफैनाया पेरासिटामल नङामोन। आं जाफ्लांबाय। डाक्टरनाव लांफै आंखौ। आंखौ बासाय राजा।
मा जानो मा नांगौ होनदोंमोनलाय नोंनो आयै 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 हरखाबै नों मानो बिदि जाखो आयै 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 बे मबाइलनि थाखायनो गासिबो जाजोब्बाय बे मबाइलनि थाखायनो आं दिनै आंनि बिमाखौ फोजोबनानै लानांबाय बे सोरनोमोन नों आयै दिनै आं मावनाया जाना थानांसिगोन आयै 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 र' आं आफाखौ लिंलायनि आयै आयै आफाखौ लिंलायनि guys, नै दाबदां बारा चारियालियाव सोरबा सिनाय मोनै मानसि एक्सिडेन्ट जानानै दं नै एक्सिडेन्ट जादों माथो हे गोथां दं माथो